मानो आंनि कलखौ दाननानै हरो आं मिथिगौ नों मानो आं फन हरबा दाननानै हरो आं मिथिगौ नों मानो आंखौ आगोलनि बायदि अनला मानो सैला बेनि गुबै खोथायानो जाहैबाय नों गुबुन सिख्लानि नाम्बार मोनोबा गुबुन सिख्लाजों रायज्लायनो मोनोब्ला आंखौ बावगारो आरो बै सिख्लाखौ मोजां मोननानै नोङो साननैसोजोंनो थगायजायोब्ला अब्ला आंखौ खबर लाहरो माइनाव मा खालामदों माबोरै दं नाथाय नों बै सिख्लाजों थगायजाबासो आंखौ बिदि खबर लायो माबोरै नोङो बै समाव आंनि खर'आव दांनानै समाय लादोंमोन आं नोंखौ थैबाबो बावनो हाया बोरो बे बुंनाय बाथ्राया अबाव थांखो दिनै सोर लांखो सेनानै आं बाजारनि फुथुला नङा आंबो सासे मानसिसो नों बायदि नोंनि बिमा बायदि आंबो सासे आइजो